कार्बि आंलं जिल्लानि नैबे लांहिन नोगोराव खौसेथि बर' सुबुं आफाद कार्बि आंलं जिल्ला कमिटिनि गासैबो आनसलिकफोरजों लानानै जों मिरु खौसेथि बर' सुबुं आफादा मोनसे मावथि जथुम जोङो दिनै बेयाव सावरायदों। दा मावथि जथुमाव बिभिन्न जोंनि दाबि दुबाफोरनि सायाव कार्बि आंलं जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरि बिथांमोनजों जोङो सावरायलायदों। सावरायलायनायनि गेजेराव बिसेसके कार्बि आंलं जिल्लानि गासिबो दैदेनगिरि बिथांमोनहा मोनसे बाथ्राखौ जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो गोख्रोङै बुंदों जे 1993 BSc एकर्ड 2003 BTC एकर्ड बे मोननैबो एकर्डआवबो कार्बि आंलं जिल्लानि बर'फोरखौ हाजोआरि ट्राइबेल गनायथि मोननाय बे दङमोन। बै समावबो जायाखै। दिनै BTR एकर्ड जि मोनसे थामथि बर' गोरोबथा बे गोरोबथायावबो 6.1 नं दफायाव जिहेतु कार्बि आंलं जिल्लानि बे इस्युसआ लिरजादों आरो बेखौ मावफुंनानै होनो थाखाय सोरखारि भाबै खोथा होदों। किन्तु जिहेतु बोसोरनैनि बारा एकर्डआ बारलांबाय तो बोसोरनैनि बारा बारलांसेयावबो जेबो जायैखौ नुनानै कार्बि आंलं जिल्लानि जोंनि मावथि बिथांमोनहा जोंखौ बुंदों जे बे सायाव जाहाथे स्ट्रेस होनानै मोजाङै जोंनि जि एकर्ड सिगनेटरिस आफादफोर जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद NDFB-नि मोनब्रै हानजा आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद लोगो नांलायनानै थाबैनो बिनि बागै खामानि मावनायखौ बिथांमोनहा लुगैदों। जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोङो गोबां सम जोङो सोरखारखौ जोङो बुंबाय थादों। बे दिसपुरानो जा बा दिल्लीयानो जा जों बिथांमोनखौ बुंबाय थादों। दासिमहालागै खेबसे जोङो थोंजोङै थांनानै दिल्लीयाव बे इस्युखौ लानानै रायलायबाय। खेबसे जोङो खेबथाम जोङो भिडिअ कनफारेन्सनि जुगेदि जे BTR गोरोबथानि जायफोर दफाफोर गासैबो दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय जोङो सावरायबाय। जोङो खोब आसाबायदि जे जोंनि जि दफाफ्राव दङ बे दफाफ्रा मावफुंजानांगौ आरो मावफुंजागोन। बिनि बागैबो जोङो मोनसे बाथ्राखौ दिनै नोजोर बोदों आरो दुखु मोननाय मोनदों जे आसामनि जोङो दाख्लै 2 तारिखनिफ्राय बङाइगावनिफ्राय जागायनानै जोङो दिनै कार्बि आंलंनि लांहिनसिम मोनफैदों। जे गासैबो जिल्लायाव रायजो जानाय बर' माहारिनि जोंनि सुबिदा उसुबिदा एबा जोंनि दुखु जाल्ला एबा जोंनि इस्युसफ्रा मा गासैबो आलादा आलादा। बिनि गेजेराव मोनसे बाथ्राया थि जे जोंनि ट्राइबेल माहारिया बांसिनानो हाग्रा ओनसोलाव रायजो जानानै दङ। किन्तु जों नोजोर होबाय जे एकर्डआव जुदिअ दङ 5.3 जे हाग्रा ओनसोलाव रायजो जानाय ट्राइबेलफोरनो हानि मोनथाय होनाय, किन्तु बेखौ होआलासेनो आसाम सरकारा बिभिन्न एंगुलजों आसामनि ट्राइबेलफोरखौ जि मोनसे एभेक्सन खालामनायनि नटिस होनाय बेखौ जोङो नुदों आरो नुनानै जोंनि दुखु मोननायखौ फोरमायदों। इतिमध्ये जोङो बिनि सायाव जोङो गोख्रों जोंनि अपोज खालामनाय सरकारनि खाथियाव जों बेखौ जोङो देखायदों आरो जोंनिफ्राय बर' माहारिनि गासैबो आफादफोरखौ जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोङो खावलायनो लुगैदों। बिनि बागै जोङो ज'यै जोङो हाबा मावनांगोन। दिनैनि तारिखाव माने इउनाइटलि जोङो पलिटिकेल स्ट्रागल जे इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागल बर'नि गेजेराव बेयो खोब गोनां जाफैदों। जों इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागलनि जुगेदि जे बर'नि जोंनि जि समस्याफोर बे समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय सिगांनो जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय लुगैयो। बर' सुबुं आफादनिफ्राय दिनैनि जिथु मावथि जथुम कार्बि आंलंआव खुंनाय बियो मोजाङै मोजां जालांबाय। बिथांमोनहा दाखालि 2 तारिखनिफ्राय फैयै बिभिन्न जिल्लायाव हाबबोनानै दिनै जोंनि कार्बि आंलं जिल्लायाव बिथांमोनहा नुजाथिफैनो हादों आरो बिथांमोनहा नुजाथिफैनायजों लोगोसे जोंनि कार्बि आंलंनि मावनो गोनां हाबाफारि बा मा बिथिङाव मावनांगौ बेखौ बिथांमोनहा नोजोर बोफैदों आरो माखासे बोसोन बा मावथांखि बिथांमोनहा दिन्थिलांदों। जोंनि कार्बि आंलं जिल्लानिफ्रायबो बिथांमोननिसिम मोनसे दाबि दैखांदों जाहाथे जोंनि कार्बि आंलं जिल्लानि गोजामसिन डिमान्ड दाखालिसो जालांनाय BTR एकर्डनि 6.1 दफा बेखौ गोख्रैनो मावफुंनो थाखाय जोङो मिरुनिसिम गोख्रोङै दाबि दैखांदों आरो बिथांमोनहा जोंनो माखासे मावथांखि इयुनाव मा मावलांनांगौ बिनि सायाव
रोखायै फोरमायलांदों। जोंना सोलोंथाइनि बिथिङाव जोङो माखासे हाबाफारि मावनो गोनां दङ। बेफोरखौ जोङो पर्यायक्रमे मावलांबाय थासिगोन आरो हा हुनि बेलायावबो जोंनि जिल्लानिफ्राय बिथांमोननो फोरमायनाय जादों। जेरै लांथिफु बेयावबो इभिकसन जानायनि माखासे सरकारनिफ्राय नटिस होदों आरो जोंनि सिलाबार आनसलिक दासिमबो हानि समस्याया जोबाखै। बेफोर हानि समस्याफोरखौ जाहाथे थाबैनो सुस्रांना होयो सेन्ट्रेलखौ नारसिननो थाखाय, सेन्ट्रेल सरकारखौ एबा आसाम सरकारखौ नारसिननो थाखाय जोङो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां गेदेमा दैदेनगिरि बिथांमोनखौ नारसिनदों।